हेलौ लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय थाबाय। दिनैहाय साम' खननो नागिरदों लोगोफोर, बेखौनो एसे फिसा ब्लग खालामसैलाय। खर' लोबखाबाय आङो, खानाया गिसिनाय। दा साम' खननायावहाय रानगोन ना सान्दुङाव खनगोन, ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना जों साम' खननायखौ बेसे बुरजा मोनबोयो। चलो थांनोसै, नै थौलाबाय। जों सानैल'थार। मोननो रोंना रोङाथाय बियो? मोननो रोङा रोङा? मोना जोंहाय। मोना माखौनो। जानालि दैयाव थाबायलांसै। जानालि दै मोनफैबाय। माबायदि जानो मोनो मोनाथाय। नै सबाय फुदुंनाय। सबाय दलद। नै बेजोंहाय बथनसे लांनांगौ बेजों। नै मादै आं खनगोन। नै साम'खौ खिन्थालाय, साम'आ नै मोनबाय बहनि। गोगो ना दैया, ओमफ्राय बेवहाय नै खनबानो मोनो। जोंनि साम'खौ बारा जाया नालाय। खनबानो मोनो नै। जायोबा खननानै लांफै। एसे मोनहांबाय आं। मबाइलावसो फिसा नुदों दे। नैबेबायदि माबा मा होनो, नैबेबायदि दाखोरावहाय, बेबायदि औवा बिगुर बायदिसिना दाखोरावहाय जा जेव मोनो दे। बोखारलाय माबा सुफ्रि। नै बागथाबनानै थायो जेव। खालि माबा नांगौल' आरो बोखानांगौल'। जि मोजां नै। साम' खनग्राया बेसे मोजां मोनखेरानि। खेनसेयैनो नै मुथासे मोनखायो आरो बिदियाव। आयौ थौआनो गोजावलांबाय जोंना। सान्दुंबोहाय जिनो। थौबोजों खनासै मोनदोंबावनो। नै दासो एसे फैनायावनो मोनहांबायबो।
लोगोफोर जोङो खनखांबाय। खनगासिनो दङ सासे नानिया खनगासिनो दङ। मेंबाय आङो। नै साम'खौबो जि बुरजा मोनखाबाय। नाबो मोनदों एसे एसे। ना बोथियाबो मोनदों सिङाव हाबजोब्बाय। गाबोन आराम जानोसै। दैया गोग्गो जोबोर जों खननानै गेमना खालामजोब्बाय। बेवहायनो जि मोजां साम' मोनखाय खननांगौल' आरामनो दंबावोसो। साय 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 बोहैजोबदों बे दैनिफ्राय। बेवहायनो बुरजा मोनबाय जोङो। साम' खननानै मेङाखै? मेंदोंना मेङाखै? मेङाखैनो बियो साम' खननानै। आं मेंबाय जिनो। आलिनाया गलांसैमोन। ना गोरि मासे मोनदों। नास्रायसो नामा? लागोनिलाय बर' गामि सेरसे बबे जाहारनिफ्राय दाउ मैना फैदों गामि गेजेर गेजेर रुमबां रुमबां मोसानाया जों लागोनिलाय बर' गामि सेरसे दाउ मैना फैदों गामि गेजेर गेजेर। आइदै सिनस्रि साजोब्बाय। एसे नारखो हरलाय दे। नारखो हरल' गलांदोंसो। जाबाय। बिनिफ्रायनो खनलांदों जोङो। हिटल' मोनखायो। सोरबा सोरबा जानोबा जोंनि गामिनि दैयावहाय साम' खननानै लांफै। मेरला मोनगोन। 1 घन्टासोजोंनो बोथिसे। साम' खनखांनानै फैबाय मादैमोनहा। Đây लोगोफोर साम'आ नाबो दङ। बोथिसे मोनखाबाय।